खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बारबावबाय सबाय माजियाव जोबफावानाय महर लानो सोरनाबा दामुगै बेनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सोलोंनाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुइस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै सोरनांगौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना आंनि बे ब्रेकखौबो लाबो दे फुदुङाखै फुदुंबाय गियोबाय दाबो जागोन आदाया फुदुंबायनो थां आबै फुदुंगासिनो दङ थां इदि दाबो लर बिदिनो दङ आङो खिन्थु सोरनाबा सानाया दिनै सानब्रैयाव आगान होबाय नालाय एसे नामायदों आरोना एसे खमायनाय मोनदों आङो खिन्थु मिन्थिया रलथामा आंनाव नांगोन मिन्थिया नैबेयाव सानाया बेयाव ओरै फैखोथाय गारामायासो खुदैखौनो मन'नो हाला दानाबा दोलानाय बायदि मोनलायबाय आरोना नों हामासुना जानांगौसो बेखौ दाबो आं फाउदुरैनो दङ फिसाजोआ मालाबा थाब होफ्लाङो ओमफ्राय गावनो सरि आव उफुनो माने फाउदार नुनानै थाब होनो लुबैयो ना मायोथाय हनोसो जाबाय आरोना बोथोरा थान्दा मोजां जिरायनानै थानायखाय ब्लगखौ स्टार्ट खालामना लादों आङो ओमफ्राय नायदो मैया ओरैबादि लोमजानाय मोनासेयावहाय कम्बल जोमनानै मुजा मुजि जोमनानैसो आं थादों आरोना लोगोसेनो बिसोरबो सिथाब कम्बल गांसे लाफाबावबाय मा होनना बुंनो सोरनिबा सोरनिबा बिदिनो मुलिया सानथाम जानो हरदोंथ' दा जाबावनोसै सानायफ्रा बोरै खमायलाङोबाथ' बुनायाबो लासैनो खमायलांगोन बुनाया हरै एसेबो खमायथाराखै थाइजौथां खान्थालथां जानानै दं आरोना मोखाङानो थ' नायलांखायनो बिदिब्ला आं दिनै सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो थाइजौहां खान्थालहां आलुहां जानानै दङना मोखाङा खम जारलासोनाखौ रलथामा आखाया अखाबो मिजि हादों आरोना नै बारा गैया रानथाब खुन्थाब जायगायाव माइ गायनाय एकदम थोआ बियो ओरैनो आरोना ओरैनो जायगाल' एकदम सिदोब सिला लेथ्रा खालामनाय बेनो थान्दा जाहोदों आरो जाहोनायालाय नै थ' नों सा लोङा सा होआखै आबैया माथो सा लोंनानै थांनाया माथो खारबोफिनखो सा लोंबायथ' आबैमोना बिनो साहस मोनाखै नामा लाजिलायदों दिनै थ' आं हैनो थ' आबैया मानो होआखै नानैनो साखौ थ' दे जादो गावहानो जेबो होनहैयाखै आबैनि सिगाङाव आंनि सिगाङाव हेबुं जाफैदों आं जाहोनो ओमफ्राय एसेयावनो माया लंखौ अरहाबनानै लानो हाया होनदों नालाय अरहाबनानै लाबा मा जायो मामाय अरहाबना लानोसै आं बांसिन टुथपेस्टआनो लंजोंसो बानायखायो नालाय थ' मोजाङानो जाखागोन लंआलाय आंबो अरहाबनानै लानो बेसे गोबाव हायो आयौ बोरै लानांगौसै सहायखौनो मोनथ'वाखै एसे लाहाबना गुनफ्रा ओंखारो खोमा एसे सानायफोरखौ एसे एटाक खालामो खोमा फिसाफोरनि जानाया जाजोब्बाय बिमायाबो एबार एकदम जा हायो एसे सोब्रांनानै मुलि जानोसै आरोना खुगा सिनो हाबाथ' जानो हासिगौमोन खिन्थु अरबाथाय ओरैथ' अरनो हाया ओरैनि मोदोमासो माने अरफा जायोब्रा ओरैहाय ओरैबायदि फालथु आरोना दान्दिसे उनाव नायदो ओमफ्राय साथाम मानसिनि हालादखौ आरोना ओरैबादि सेलाय बेलाय बाबानो खिथाहरनोसै आं बाबानो ओइ एथ' लयसा लांबाय आनसिया नोंनिखौ ओइलाय आबै हरबाथाय लादो नोंहा दिनैबो मालाय दुगैखांनाया मा जाखो बे खावलाय खर' दागो लाजोब्बाय नानि नों दानाखसै सना थारमाने जावनो लागा नोंथ'मोन आरोना बे माइरङा खिन्थु खामसालियाव दोन्दोंमोन दाखालि मिलनिफ्राय लाबोनानै खावसे जावनानै ओमफ्राय दाना थालायाव एसे दै रोजानो मोन्दों आरो बेखौनो बेसे सिखो बेसे माखो होननानै मैया माखासे हानखांखाबाय ओमफ्राय माखासे एसे सिदोब सिला बायदि मोननायखौ सालिखादों जावखादों आरोना माने आं जा गोबाव गल'फुं थादों आरोना मा होनो देहा ख्रुब लोमजानाय हामिखाय ओमफ्राय दासो दुगैखां लोबखां स्र'नो खारौ खान्दाय एवनो आखायाव लादों 12थामल' आरो ओमफ्राय ओंख्रिया लाब्रा जया सरखार संनाय आं मिथिला नै दालि आरोना
खांख्रिखला कासकला आलु सयाबिन हा हाबाब गाइखेर गोदै दङ ओमफ्राय साहा लोंसोलायनाय जा अयथासार ना इसोरो ओमफ्राय खारौ खान्दायावहाय नै बे बुटखौ मैया सोमनानै दोनखानायमोन गोथाङै जागोन नालाय माइया ओमफ्राय एसे गरनै गरथाम होना होनोसै आं बुट खारौ खान्दायजों बुट मिन्थावथावनो बिदिसो खर' खाथुब्रायानो थाहैबावबाय नोङो खर' लेजोरगोनहाय खर'खौ फुंबाय नोंना होनबाय गावासो खर' खाथुबलायनानै थावेलखौनो नालाय बाब संग्राय गंसे बायनोसै नोंबो संग्राय र' बाब्बारे बाब नंखाया नंगौहाय होनलायनो आरोना दिनैनि फाजाया आंनानो गोथाव जाखायो बिदि बुराथ' थावजों एवनायालाय आरो खारौ खान्दायाबो थावजों एवबा गोथाव जाखायो नाफाम जेबो होबाय थाया एकदम सिम्पोलथार बिदिनो फाजा आरोना माबाबो होआ आङो मा होनो बेखौ खारैखौबो होबावासै आङो ओरैबायदि ओंखाम उखैबाय दहाय फुङावनो इदि ब्रेड जिख्लाबसो जानायल' मुलि जानो थाखाय मा खालामनो आरोना हाथायाथ' दा सागाथलायबाय मुलिया जाबाय नालाय दहायो ओमफ्राय मोदोम बुख्रांनाया माबा मोनसे बुस्थु अरबाथाय मोदोमासो अरफा जालायबाय आरोना फारसेथिंबो अरनो हाबावला जेरैबो जारला सायाबो गोदौगासिनो आंना बिदिनो गाइखेर गोदै दंमोन नालाय बेखौनो बेखिनिखौनो खालामना लागोनसै आं मोजां मोनबालाय आं खुनु टेनसन जानो हायाबानो टेनसन गैया उखैनायखौ एसे सयज' हाखायो आङो सानायखौ खिन्थु सयज' हाया बिराद गाज्रि हायदै बरिया दंबाय साया माजों लोंनो माया नेमखिजों खाजा नेमखिजों लोंनो खाजा नेमखिजों लोंगोन खाजा नेमखिजों लोंनो मा होनदों ए ओरैनो लोंसै लोंखांबाय फिसालाखौबो होखांनानै लायबाय फुख्रियाव दुगैहैदों बिराद गाज्रि आरोना होखांनानै फैबाय आङो सोराफोर थामोन जोंहा मोनसे बुस्थु शेयार खालामनांगौ दङ दाख्लैनिफ्रायथ' बिराद एक्साइटेडमोन ना गुरनो थ' नायदो आंनि सेरावहाय इयो देखो आरोना सोनाफोर जोंनावबो सौफैबाय मा होनो जेखाइ गोदानाहाय दाख्लैनो सौफैदोंमोन बुस्थुआथ' बेनिफ्राय मा होनो आंनि मोदोम बुनायनि अखानायैनो सौफैदों आरोना सौफैनायनि अखानायैनो आंनाबो एकदम खुगाया लर आरोना माबाव जेखाइ गोदान माबाव मा नायनो समाय गैया आरोना ओरैबायदि घटना दा नाथाय सौफैबाय नै थेलेबलेबनो एबारना खबाइ गैयाबाबो टेनसन गैया ना लानायाथ' मनायावबो जायो अबेबा थेमायावबो जायो मालाय आब'खौ बे थेमायाव लानानैनो गुरहैबाय थायो थेमा लानानैनो ओमफ्राय जोंहा सोरनावबाबो होनहरदोंनो आरोना मायाहाय दाख्लैनो लाबोनाय ओमफ्राय नै मा दं फाथोसो दं आरोना 300 थाखा फुरा लादोंनो आरोना आंनो बे सासे आयंनाव सोंनानैहाय जाय दाख्लै गुरहैदोंमोन आं भिडिअ एसे देखायदोंमोन ना बे आयंनाव सोंनानैहाय माने बेनाबो जेखाइ गोजाम आं लानानै फट' खेबजालायनाया बियो बायबाय जाहैदों ओमफ्राय गोदान लानानै गुरफैनाय नुबायना आङो सोंबाय आङो सोरनाव मोनखो थ' खिथाबाय उमुगनाव होननानैथ' बेलासियाव लगे मागआव थिनहरबाय आङो माया जयाजों माजों थांनानै लानानै फैबाय आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे दुखुनि खोथाया मा जाखो सोनाफोर सावन मास हाबबाय ओमफ्राय माया मालाय एबार सावन मासखौ फुरा मास मोनसे थागोन जाहैदों बलबम हाबबायना दा ना गुरहैबायनांगौबाबो मायाथ' गुरहैखानाय नंला आं गुरहैबायनांगौबाबो माया जाला आरोना ओरैबायदि दुखुनि खोथा जेखाइ गोदान आंनि सेराव सौफैबाबो जाला आरो एबारना अब्लाबो आं रयो लोमजानाय साजानाय गाराया मा होनो एसे सुख सुबिदा होयोबा माबाराव हैसिगोन आरोना खनसेबाबो खननैबाबो जा फुरथि ओमफ्राय आङो थेलेबलेबनो आरोना मोजांथार जेखाइया खाथ'वाखैनो गोदानसो नालाय नै खंग्रायानो दाबो गैथ'वा मा होनना बुंनो थांगोन र' खाथियाव जायगा नायनानै फैखाबाय आङो आगोलाव गुरदोंमोन खिन्थु दैया बिराद मानो आरोना
थेवब्लाबो मालाबा थांसै र' माख'निफ्राय आरामसे दुरुंखा होखानानै दोनथ'नोसै मोजाङैहाय दा माला आंनि बुलबा हामो माला लोमजानाय हामो बेसो आरोना दा दुगैनाय खिनियावनो दहायबो गोजांदों बिरादनो दैयावनो ओंखारनो हानाय नङा आरोना मा खालामनो बिन्थेर खाफालानो गाज्रि आंना दाख्लैसो एफा एक्साइटेड जादों आङो बोरैबाबा थाबनो हामबाथाय एसे बाब्राब नाजानोसै ओरैबादि गोजांदों खम्बल जोमनानैसो उन्दुलायनायबा माथो होनबावनो आरोना थ' बेखौ नोंथांमोननो जा एक्साइटेडलि खिन्थानो लुबैनानै खिन्थाबाय आङो दाबो खुदै मन'बा सायो दहाय फुङाव टेब्लेट जानायाथ' मा होनना बुंनो टेब्लेटआबो एकदम मोसौफोरनि बायदि जा गिदिर ना नै बेहायनो बेसेबांबा गोबाव थाबथानानै थादों आरोना ओमफ्राय नैबे जरनि गारामाखौ जिनाय बायदि मोन्दों आङो उनाव ना मुलियासो थाबथाबाय थाखो ना गारामायासो जिखौ हमनोनो हाला दै लोंबाबो साफा मोनो आरोना माबा नांथानाय ओरै लांबाय बायबाबो जाया आं मिथिला मा जाखो मा माखो दा ओमफ्राय आङो ब्लगखौ दोनथ'नोसै फुरथि जेखाया सौफैबाबो मानसिया फुरथि जानो हाला दा आरो माइयाबो जाला मा होनबावनो दा सोरनाफोर जायफोरा आंनि बेखिनि बुलब बुसि शेयार खालामनायखौनो फरायनो नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच